सोरजों रायलायबाय थादों बेलाय? खाथियाव थांनानै खोनासंहैनि आं र'। खाथियाव रावबो गैया, दे बुंदोल'। एमियाबो खाथियाव गैया। आंबो नोंखौ बिराद मिस खालामोना। मिस खालामो होनलायदों। एमिया जेबो मिन्थियालै बियो। बेलाय मा फात्ता मोननो। बिदिबा बरसाया सोरबा सिख्लाजों रायलायदों। ओमफ्राय देलाय बुंलाय, नोंलाय मा खालामदों? आं थाखानानैनो गुबुन सिख्लाजों लाइन मारिदों। I miss you, Amy. You. नोंखौ आइयाबानो खिन्थाहैगोन आं। आं थाखानानै नोङो लाइन मारिदों। एमि रथ'। दा रायलायदों आंजों। आरे बाबा खोनासंथ'। नों जेरै सानदों बिदि जेबो नङा एमि। आंनि जिउआव सासेल' लोगोरि दं। आरो बियो खालि नोंल'। आं रावजोंबो रायलायाखैथ'। आं नानिजोंसो रायलायदोंमोन। गोमैया आंजोंसो रायलायदोंमोन ना आब'? सरि। आंनि लोगोरिया बेनो। आंनि जोबथा लोगोरि। माबायदि मोनखो आब'? र' नोंसोरखौ ओरै फैलाय मानसिया। गोमैजों आंजों थगायजाबायना नों? नोंसोर बिदिसोना र' सानैखौबो। बिदिबा बिबोनां आरो बिगुमै लोगो नांनानै आंखौ उल्लु बानायदोंना नोंसोरो? सरि। हेलौ बेबि। नोंखुनजोआ फैयासै दा न'आव? माथोलायनो नोङो रावखौबो जेबो जाहोआलायनो। बिदिबा मानोथो जेबो खालामासै? नोंखुनजोखौ नेगासिनो ना? नेबाय था, जेसेबां नेनो हायो। नाथाय जेसेबांखि नेया मानो माब्लाबाबो फैनाय नंला। बेबि, माथो जेबोखौनो होनला। बबि जाबाय नामा? बबि जायाखै। आं खोनासंग्रोदों। आरो नोंल' बुंसै नामा? आंखौ बुंहोला नामा? बुंना बेबि, आंलाय खोनासंगासिनोखाना।
नोंनि पेकेरा दानो नोंसो बबे जागोन? आच्छा आइया फैला होनदों नामा? आंबो जा दुखु मोनसोबाय आंदि जेबो खालामनो हायासै। माथो खालामबावनो आरो। एक मिनिट र'। सोरबा नोंखौ सोंहरदोंमोन, रायलायहरलाय। सोरथो जाखो बिहामजो? नाथाय माबोरै न'आव सहैखो? मिथिया आयै, नों खेबसे रायलायहरसाय। हेलौ, सोर जाखोमोनबा? हेलौ, माथो जेबोखौनो रायलाया बिहामजो? आयै, दानबायसो फनखौनो। दे बिहामजो, नों थाथ'दो बिदिबा। आं गाइखेर जानना गारबोदोंमोन, दा गोदौफावगोन। दे आयै। मिस सुजु, मा जाखो? आं बुंदोंमोन ना नों बबे जागोन? खोनानानै शक जाबाय नामा? नाथाय माबोरै? नोंखौ बेसेबां बुजायबावनो आं? जुरिसो आं। नोंलाय मा सानामोन नोंनि साननायखौ आं जाफुंहोगोन? जुरि थानायावथ' नों हाया बुंखादोंमोन आं। बेखौनो सानदोंना आइया न'आव माबोरै सफैखो? खोनासं बिदिबा। ओरैनो बेबायदि थाबाय थानानै जाला। माबाथ' साननांगोन जुरि। आरो आंखौबो हगार हरनायानो नङा। आंथ' थांथारनांगोन। मा खालामबावनो देनाय? र' आंसो थांनो हायाना। नाथाय नों दा बबेयाव दं? मोजां खोनासं। दखाना मानो बन्द खालामाखै दाबो? दखाना गोख्रै बन्द खालामनानै न'आव थां। सोर जाखो नोंसोरलाय? गोख्रै न'आव थां। थांसै सार। दा नङाबा लावथिसो मोनगोन। थांसै सार, थांसै। आरे दखाना जल्दि बन्द खालामनानै थां। जागोन सार। मादै, नोंबो न'आव थांदो थां। दे थांसै दे। दाथ' गारि मोननाय नंला। मादैया माजों फैया? माबा रिक्साजोंसो फैदोंमोन। दे बिदिबा थ' आं दोनना फैनि ससे। दे। नोंनि बुंनाय बायदि आं न'सिम दोनबोबाय। थेंक इउ स' माच। ओमफ्राय नों हाबफैला? आंहा डिउटि दं जुरि। बाय। दे होमबा। बेखौ बावनाङा, जुरिसो आं। बारबो गैया। बिदिबा माबोरै गोलैखो? आंनि गोसोआ मानोबा गिनाय मोनदों। मा जाबाय थाखो? बिसोरा सोमखोरा मिथिबा खम दुखु मोनगोन बे। आं
सुजुखौ मा होनना खिन्थाबावनो दे बेनो। सोमखोर। आया उन्दुनाया मानो फैखोनो? आं उन्दुनो ओंखारथ'वाखैमोन। नोंनि फिसाजोआबो। अ रियेलि? औ। ओमफ्राय नोंलाय बेयाव मा सानबाय थादों? जेबो नङा। नों आंजों खुसिथ' दंना जुरि? औ, मानो गैया जानो? बिदिबा नों आंखौ माथो दाबो आइ लाभ इउ खौनो माथो खनसेबो होनाखै? आं होनगोन ना दिनैनो, माने दानो होनगोन आङो। खिन्थु नों मेगन मेसेबग्रोनांगोन। मा? औ, नों मेगन मेसेबानो आं होनगोन। आं मेसेबबायमोन होनदो। आं होननोबो लाजियो। देब्रा होनदो। दे बिदिबालाय। आइ दे थाब बुं। र'हाय मा। आइ जुरि मा जाखो? जिउ मा जाखोब्रा? आरे बुंदो ना, आं नेगासिनो। जिउ आया मा सिरि जाखो? खारखुमालांबाय।